सेन्ट्रेलनि हिसाबै दिनै टप 10नि आरो जिखिनि ML साबजेक्टआव 100। उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफ आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिजेपि नि बानजायनायाव थांनाय 2026 मेट्रिक आरो हायार सेकेण्डारि, लोगोसे सेबा आरो सिबिएससिआव जायफोरा माने डिस्ट्रिक्टनि मादाव टप 10 जायगा मोननो हाबाय, टटेल 116 स्टुडेन्टसफोर, बिथांमोनखौ साफायाव 20,000, 20,000 केस एवार्ड होनानै, लोगोसे साइटेसन लेटार होनानै बरायनाय जादों। आरो बाहाय जोङो स्टुडेन्टफोरखौ इन्सपायरेसन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ हाग्रामा सारनि थिननायाव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव लादों आरो फैयै फैयै दिनै उदालगुरियाव जोबथा। बे हाबाफारियाव गोबां स्टुडेन्टफोर, गारजेनफोर बाहागो लाफैदों। माखासे स्कुलनि प्रिन्सिपाल, हेडमास्टारफोर बिथांमोनाबो बाहागो लादों। आङो स्टुडेन्टफोरखौ बुंदों जे टप 10 मोननाया बेनो लास्ट एन्ड फाइनाल नङा। Further they have to study more, they have to go a long way. This is not the final, so that is just a gateway to go for higher education. So आङो बे इन्सपायरेसनखौ आङो स्टुडेन्टफोरनो बुंदों, because they have to build their career and whether he can become a successful person or not, it depends on how he works. बियो माबोरै खस्थ' खालामो, बेसेबां खस्थ' खालामो, बेयो केरियार दानो हानाय आरो हायै बेयो स्टुडेन्टनि आखायावनो दङ। दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों आरो फार्दार नोंथांमोना हार्ड वर्क खालाम, खस्थ' खालाम, गोबां फराय, 10-12 घन्टा फराय, मोजाङै फराय, गोसो होनानै फराय, अब्लानो माने जिबनाव साक्सेस जानो हायो। आरो साफ्रोमबो स्टुडेन्टफोरखौ आं बुंदों जे नोंथांमोना what you want to become, whether you want to become a doctor, engineer, maybe a good businessman or maybe whatever you think, नोङो टेबोलाव लिरनानै ला आरो बेखौ सानफ्रोमबो गोसोखांनानै खस्थ' खालामहोगासिनो दं आङो। गरिब स्टुडेन्टआबो मोजां मार्क लानो हायो। थाखा फैसाया गैया होननानै आंहा ब्रेन गैया बिदि नङा। जायनो खस्थ' खालामो बेनो साक्सेस जायो। जोङो गोबां स्टुडेन्ट नुदों, माने न'खराव अबस्था गाज्रि, थाखा फैसा गैया, खिन्थु बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै, हार्ड वर्क खालामनानै लाइफआव मोजां मोजां अफिसार जानायबो एग्जाम्पोल गोबां दङ। थार्ड डिभिसन पास जानाय स्टुडेन्टआबो आइएएस अफिसार जानो हायो, आइपिएस जानो हायो। खिन्थु खोथाया जाबाय माने खस्थ' खालामनांगोन, गोबां लेखा फरायनांगोन। जे आइएएस माने इउपिएससि एग्जाम लिरनो थाखाय पार्सेन्टेजनि गोनांथि गैया, खिन्थु इउपिएससि एग्जामा अल इण्डिया लेभेलाव जायो। जोबोद मोनसे टाफेस्ट मोनसे एग्जाम, जोबोद गोब्राब एग्जाम। बेखौ बे एग्जामाव एपियार जानो थाखाय पार्सेन्ट नाङा, खिन्थु बे एग्जामानो बिराद गोराखा। दा बेनिखायनो आङो बुंदों मा, स्टुडेन्टफ्रा खस्थ' खालामबा नोंसोरो गावसोरनि जि माने सिमां बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो हागोन। दिनै खस्थ' खालामबा भबिसत जिबना मोजां जागोन। उनाव माने इन फिउचार बिथांमोना मोजाङै माने संसार जानो हागोन, आलो गोजोन माने सोलिलांनो हागोन। गाव गावनि न'खर आरो बिमा बिफाखौ बिथांमोना मोजाङै फिसिनो हागोन आरो इन फिउचार। दायो खिन्थु खस्थ' खालामनायनि सम। दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ बेबायदि खोथा बुंनानै जोङो एनकारेज खालामदों। आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय जाहाथे इन फिउचाराव एभेलेबेल डक्टर ओंखारो, available IAS officer, IPS, engineer, competitive exam pass खालामनानै जाहाथे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो हिउमेन रिसोर्स बिथांमोननिया जानो हायो, बे खोथाखौ जोङो माने फोरमायदों। खारन देशनि भबिसतआ स्टुडेन्टफोरनि आखायावनो दङ। जोंनि देशनि भबिसत बा जोंनि बिटिसिनि भबिसतआ दानि यां जेनेरेसन स्टुडेन्टफोरनि आखायावनो दङ। दा बिथांमोना इन फिउचार साफा साफा वेल इडुकेटेड जायोब्लासो जोंनि देशआ माने मोजां जागोन, मोजां सोलिगोन। आरो आङो बेखिनि खोथाखौ बुंनानै स्टुडेन्टफोरखौ एनकारेज खालामदों, गारजेनफोरखौ धन्यबाद होदों। गारजेनफ्रा खस्थ' खालामदों खायसे स्टुडेन्टफ्रा दिनै बेबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हादों। दा बेनिखायनो स्टुडेन्टफोरखौ सिम्पोल आरो हाम्बोल जानो थाखाय खावलायदों आङो। डिसिप्लिनखौ मानिनानै सोलि, गेदेर मानसिफोरखौ रेसपेक्ट खालाम। आरो स्टुडेन्टफ्रा नैबे लामाजों थांबाय थायोब्ला दिनै नङा गाबोन बिसोरनि फिउचारा मोजां जागोन आरोखि। बेसेबां फरायनाय जागोन दिनै बेयाव? दिनै 116, साफायाव 20,000 केस एवार्ड होदों। जोङो सेबा आरो सिबिएससि मोननैबो बर्डनि स्टुडेन्टफोरखौ, जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि स्टुडेन्टफोरखौ जों बरायदों आरोखि। आচ্ছা, नोंथाङा मोनसे बिबुंथियाव 3 लाख 3 लाखआ जाबाय जायफोर एमआइएल साबजेक्टआव हाइस्ट मार्क मोनगोन। बिटिसि ओनसोलनिफ्राय, आरो बियो गभर्नमेन्ट रिकगनाइज इनस्टिटिउसननिफ्राय जानांगोन आरो। सरकारि भाबैसो फरायनाय जागोन नालाय, दा सरकारि स्कुलफोरखौसो माने एमआइएल साबजेक्टआव 3 लाख थाखा होनाय जागोन सरकारि स्कुलनिफ्राय मोननायफोरखौ, आरो हायेस्ट मोननायफोरनो 5 लाख थाखा। बेखौ जोंनि बिटिसि सरकारनि एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिङाव दाखालिनो पास खालामखाबाय। आरो 5 लाख आरो 3 लाख होनाय डेटआ थाबैनो डिक्लेयार जासिगोन, आरो खयजन स्टुडेन्टआ मोनगोन बिनि डाटाखौबो जों कालेकसन खालामना लाखाबाय। आरो अलरेडि दङ उदालगुरिनिफ्राय। आं दिनै सोर सोर दङ बेखौ बुंनाय नङा, बे आनअफिसियेल जागोन। अफिसियेलि बिथांमोननि नामा माने पाब्लिस जागोन आरो साननैसोनि गेजेराव।